Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ दा फाइनाली लास्ट डेट फैगासिनो दङ BTC साख्रि ग्रेड 4 दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ अफलाइन हिसाबै दा माबायदि प्रसेस खालामदों बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों लोगोसे नोंथांमोननि बाइबा टेस्टआ बबे दानाव जाथावगौ बिनि सायाव कभार खालामगोन बेखायनो नोंथांमोना भिडिअ नायदो जोबजासिम आरो जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना बर' रावजों आपडेट मोनबाय थानो हागोन स' बिदिबा गोबाव खालामा जों थांग्रोनो अफिसियेल वेबसाइटआव दा जोङो अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो मोनसे बाथ्रा थांनाय बाराव जायफ्रा ग्रेड 4 एप्लाइ खालामदोंमोन BTC सेक्रेटारिनि आन्डाराव दा बिनि एग्जामा जाथ'वाखै आरो बेयावबो एग्जाम गैया खालि बाइबा टेस्टल' दङ बेनो जाबाय 10टा पस्टआ दङमोन आरो नोंथांमोना एडमिटखौ बेयावनो मोनगोन मानो मोनगोन होनोब्ला थांनाय बाराव JEE पस्टआबो स्टेन'आबो बेयावसो नोंथांमोना मोनदों बेनो जाबाय अफलाइन एप्लाइ खालामनायखौ बेयावनो एडमिट मोनदों अब्ला बेखौ नायोबा नोंथांमोननि दानि एप्लाइ खालामनाय एडमिटआबो बेयावनो फैनायनि चान्सआ दङ मानोना अफलाइन हरोब्ला गोबां माने टाइम लायो पोस्ट अफिसाव बेखायनो नोंथांमोना बेयावनो 193 पस्टनि एडमिटखौ बेयावनो मोननायनि चान्सआ दङ अके बेनो जाबाय टटेल पस्टआ 193 आरो बेखौहाय माबादि रिसिभ खालामदों एप्लिकेशनखौहाय बेनि सायाव माखासे खबर सफैदों बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामनो दाबाव आरो लोगोसे कमेन्ट्सबो नोंथांमोना खालामनो दाबाव लासै नोंथांमोना रिप्लाइखौ खालामगोन दा जोङो फार्स्टआव अफिसियेल नटिसखौ नायफिनसै गासै पस्टआ 193 आरो डिपार्टमेन्टआ गासै 10 दङ एबा 10टा डिपार्टमेन्ट दङ आरो लोगोसे मोनसे एक्सट्रा एडिशनेल दंबावो दा बेयाव ओरैबायदि एग्जाम्पल पस्टआ नोंथांमोना डिपार्टमेन्ट वाइसआवसो खालामनांगोन जेरै हेल्थआव खालामबा नोंथांमोना वार्ड बय वार्ड गार्ल थागोन बिनिफ्राय एटेन्डेन्ट थागोन देन बिनिफ्राय प्रसेस सार्भार होनोबा नोंथांमोना हमना ला लिगेल मेट्रलजि बेनिफ्राय INPR आव थाबाय देन बिनिफ्राय ट्राइबेल कपारेटिभ ससाइटि लेन्ड रेभिनिउ बिनिफ्राय नोंथांमोना हेन्डलुम होनोबा पियन थाबाय बिनिफ्राय पस्ट ब्रेकआप एबा भेकेन्सिखौ डिपार्टमेन्ट वाइसआव बेसेबां दङ बेखौ मिन्थियाखै दासिमबो दा बेनि डाटाया सफैयाखै आरो जेब्ला सफैयो नोंथांमोना चेनेलाव मोनगोन दा जायखिजाया नोंथांमोना एप्लाइ खालामदो बिनि लास्ट डेट बारा गोबाव गैला आरो बिनि लास्ट डेटआ बिनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर जास्ट 3 डेजल'सो बिनि गेजेराव नोंथांमोना खालामनांगोन अके देन बिनिफ्राय अरेल टेस्टआ माब्ला जागोन बे अरेल टेस्टल' जागोन बेयाव खुनु एग्जाम गैया खालि बाइबा टेस्ट आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोननि साख्रि दा एप्लिकेशनखौ बोरै लाखिदों होनोबा गासै मोनबा जिल्ला दङ BTC मोनबा डिस्ट्रिक्टआव नोंथांमोना एक्सट्रा फर्म साबमिट लाखिनायखौ मोनदों अके माने एप्लिकेशनखौ लाखिदों एक्सट्रा स' बेखौ जोङो नोजोर बोनानै नायोब्ला नोंथांमोननि बाइबा टेस्टआबो डिस्ट्रिक्ट वाइसआव जानायनि चान्सआ दङ हमना ला माखासे टाइम थाबाय हमना ला 1 तारिखनिफ्राय 10 तारिखसिम हमना ला मोनसे डिस्ट्रिक्टखौ लाबाय थिग बेबादिनो मास मोनसे जुदि बाइबा सोलियोबा स' नोंथांमोना बबेयाव थांनांगोन बेनो जाबाय जेब्ला एडमिट होयो अब्लासो गासिबो डिटेल्सआ सफैगोन जे एड्रेसा हमना ला CSB आव जागोन ना हमना ला आलदा गाव गावनि डिस्ट्रिक्ट वाइसआव जागोन दा बेनि सायाव जेब्ला एडमिट सफैगोन अब्लासो मोनथिसिगोन आरो मोनसे पाक्का बाथ्राया बेनो जे सेलेक्सन खालामग्राया जाबाय CSB खालामगोन दा CSB खालामनानै डिपार्टमेन्ट वाइसआव नोंथांमोना पस्टिं जाहैगोन काट अफ लानानै दा बेखौ जों मोनथिबाय दा बैसोआ नोंथांमोना 18 इयार्सनिफ्राय 43 इयार्ससिम जोंनि ST खथायाव हायो दा जायफ्रा खालामाखै नोंथांमोना खालामदो लास्ट डेटखौ होनोबा लास्ट डेट होनोबा नोंथांमोननिया मोनसे बाथ्रा BTCखौ नोंथांमोना हरदों एबा हराखै बेयाव जेबो मेटार नङा ST सार्टिफिकेटआनो जागोन जायफ्रानोखि हराखै जेबो रिजेक्ट जाया लास्ट डेटआ बेनो एड्रेसा बेनो आरो लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर अके दा स्पिड पस्ट खालामबा सानथामनिफ्राय सानबा गाहाम लायो दा बेखायनो रिस्क गैला जायफ्रा गोजाननि आरो जायफ्रानोखि हैबावनो गोसो दङ नोंथांमोना लकेलाव थांनानै हैनो हागोन बेनो जाबाय डाइरेक्ट CSB अफिसाव नोंथांमोना क'क्राझाराव हैनांगोन आरो लास्ट डेट 21 सेप्टेम्बर दा बेखायनो जुदि गोजाननि दङबा नोंथांमोना प्राइभेट हिसाबै हरबानो जाबाय करियारजोंहाय अब्ला बियो सहैगोन आरो अके थ' बेखौ जों मोनथिबाय दानिया फैबाय अरेल टेस्टआ माब्ला जाथावगौ स' दानिया नोंथांमोना मिथिबाय बे पस्टआ अनलि अरेल टेस्ट आरो बिनि लास्ट डेटआ 21 सेप्टेम्बर अब्ला 21 सेप्टेम्बरनिफ्राय हमना ला गासैबो फर्म साबमिटआ जोब्बाय आरो माखासे प्रसेसिं खामानि जासिगोन जे इन्टारभिउनि थाखाय सिलेक्सन खालामै एबा सर्टलिस्ट खालामनाय बिनि सायाव खामानि मावगोन अब्ला मास मोनसे गाहाम टाइम लाखायो एबा मास मोनसेनि एसे बारा लागोन अके मानोना गोबां लाख जागोन बे एप्लाइ खालामनाया हमना ला 1 लाखनि बारा बेयाव टटेल एप्लाइ खालामगोन अके एबा खालामगासिनो दङ दा बेखौ नायबा नभेम्बर आरो डिसेम्बराव नोंथांमोननि अरेल टेस्टआ जानायनि चान्सआ दङ मानोना हमना ला अरेल टेस्ट लानोबा गोबांथार माने माखासे जगार नांगौ जायो आरो गोबांथार माने हाजार लाख जागोन नालाय बेखायनो नभेम्बर आरो डिसेम्बराव 100% जानाय चान्सआ दङ मानोना जानुवारि जानाय लोगो माखासे इलेक्सन खाथि जासिगोन BTC आव मानोना इलेक्सन जानो गोनां दं नालाय हमना ला 2025 आव बेखायनो बिनि सिगां बिथांमोना कमप्लिट खालामनानै साख्रिखौ होगोन आरो नोंथांमोना साख्रि मोननो हागोन दा बेनोमोन लेटेस्ट आपडेट